Hi guys, welcome back to our channel. Ang दिनैहाय नै ककवानि माने माखासे भिडिअफोर लानानै नायदों नै बेयो जाहैबाय बेखौनो देखायग्रोनोसै आं नै ओरै देखायफै खाथियाव नैबे बिफाङा दाख्लै नभेम्बराव गायनायनिमोन नै सोरबा सोरबा दाउट जाहैनो थांनाय नङादां होननानैहाय नभेम्बरफ्राव गायोला डिसेम्बरफ्राव गायोला होननानै माने प्लास्टिकआवहाय माने थाखायो नालाय बेयावनो थांना थाखायो आरो ओमफ्राय बे गायोला रोदा सुयो आरो ओमफ्राय रोदा सुनानै आरामसे नै बेबायदि थांनानै थागोन बारा एफाग्राब ग्रथ जानाय नङा दानि सिजनावहाय खिन्थु एप्रिल मार्च बिदि अखा टाइमावहाय बहुद ग्रथ जाहैगोन आरो दा थांनानै थाखानाय नै बेनिफ्राय नैबेखिनि दावखोबाय आरो नै इसेनि दावखोबाय आरो इसेनि दावखोबाय नै दायो ओमफ्राय दा अखा सिजनाव बहुद मोजां जाहैसिगोन आरो दा थांखाबाय नालाय नभेम्बराव गायदोंमोन आं नैखौ नभेम्बराव फार्स्टआवहाय थांबाय ओमफ्राय दिनैबो गायनो नागिरबावदों आं माखासे बेबायदिनो बागानावहाय थैब्र'नाय दंना बेखौ दालाबो गायगोन आरो ओमफ्राय साइक्लुमावहाय दालाबो थाङो आरो फै गायनायखौ देखायहैदो नै लोगोफोर जोंना मुथुआ नै चक्लेट बिफां गायदों आरो नायनानै लादो नै लोगोफोर माने दा मा मास जानुवारियावबो गायो आं नै बेबायदि सायहायावहाय जानुवारिलाबो फेब्रुवारिलाबो मालाबो डिसेम्बरलाबो गायजायो नै सायहा बेबायदि सान्दुं नाङि बागान गिदिरावहाय गायजागोन आरो नै दा गायनाय बे आं हाखर गावबाय माने बाव सिगां गायनायनि खामो आरो ओमफ्राय अमा खायना होदों अमा खायना बागानाव गोदान गायनि आं मोजां गाय मोजां दा नै हासारखौ होना लाबाय आं नै गोबोरखि हासार बिदि खनथामसो होलां जाबाय आरो गोबोरखि हासार होना लाबाय ओमफ्राय नै बे प्लास्टिकना समान नैबेजों गायनांगौ आरो ओमफ्राय गुवाराला बेसे गुवार जावदो ओमफ्राय बिनि एसे गोजौ खम नाङा आरो नङाबा बिफाङा दुखुनो बेजों समान हाजों बिसिना लानि जायो ओमफ्राय दिनै फिथाइबो देखायगोन आं फिथाइखौबो देखायगोन लोगोफोर नै बेबायदि जिरबाय बेजों समान आरो ओमफ्राय बबायसो बिदि गायलां जाबाय थाङो दा रोदा सुनानै थागोन आरो एफाग्राब ग्रथ जायालाबो रोदा आराम सुना थागोन ओमफ्राय मार्च एप्रिलाव ओरैबायदि स्पिड देरहैगोन आरो बियो दा रोदानिया नै ओरै जिं दै सोबाय दायो जानुवारियाव गायनायनि आरो नैबे जानुवारियाव गायबाय दायो नै गायखांबाय लोगोफोर गायखांबाय ओमफ्राय नैबेखौ गनखौ ओरै थुना होनो अमाखौनि सोरगिदिं थुना होनांगौ आरो फिथाइया नायदो नै माबायदि थायदों आयौ ओरैबायदि हाइब्रिद क्रिलिय' नैबे हाइब्रिद क्रिलिय' होनो बे भेराइटिसखौहाय ओरैबायदि गिदिर हाइब्रिद क्रिलिय' बियो ओरैबायदि थायदों नै दा नै ओरैबायदि खायनो दा बेबायदि फिथाइ थायगासिनो दं आरो नै बेफोरो माथो हौरै देखायनिखौ बे जाहैबाय हाइब्रिद निक'नाल बियो हाइब्रिद निक'नाल हाइब्रिद निक'नाल होननानै बेखौ हाइब्रिद निक'नाल ओरै फै नैबेबो ओरैबायदि ख्रि थायदों बेबो निक'नालानो आरो निक'नाल भेराइटिस बियो ओमफ्राय नै नोंथांमोना जे माने बिराद नायनो मोजां होनबाय थायोना ट्रिनि टेरिय' भेराइटि होनो बेखौहाय ट्रिनि टेरिय' फान्थाव कालार नङो पिंक रेड होननांगौ जाहैबाय बेखौहाय बेबायदि थायदों आरो बियो बेबो हाइब्रिद दङ दा हाइब्रिदखौ देखायगोन आं बे हाइब्रिद नङा आरो ट्रिनि टेरिय' बियो नै बे दाख्लै गायनायनिमोन नोंथांमोन ओमफ्रायहाय अमा अरस'नानै बेबो रोदोमफिननायनि नङाला नै एसेसो जासिगोयो ओमफ्राय नै लोगोफोर बे जाहैबाय हाइब्रिद ट्रिनिटेरिय' आं दहाय ट्रिनिटेरिय' होननानै बुंदोंमोन ना
रेड पिंक बैयो बारा गिदिर देरना आरो नैबे हाइब्रिद ना बिराद गोलाव गोलाव गिदिर गिदिर देरना थ्रिनि थेरो आरो बेबो फिसाजोआ खानो लुनायखाय जोंना हनै ओरैबायदि थायदों बेबो फार्स्ट देग्लाय थायजेनदों आरो हरै देखायबावनि बे माबायदि स्टाइल लायनो ओमफ्राय फेथेंनो निक'नाल आरो बियो निक'नाल भेराइटिस ओमफ्राय नै ओरै सिंजाय देखाय बेबो गोदान थायजेनदों नै देग्लायहाय मोनगुलायबावबाय नै बे मोनबाय नै गोदान थायजेनदों गोदान थायदोंब्लाबो नै गाहायनिफ्राय बिराद दङ बिराद गिदिर नै बेबो लोगोफोर नै बेनिफ्राय थायबावोसोमोन नै अमा हुद्रुबायना थायखादों नै गासिबो थायजोब खनथाम थायो नालाय बोसोराव बे फार्स्ट श्रेणी जाहैबाय सेकेन्ड श्रेणी बेफोर जाहैगोन थार्ड श्रेणीसिम मोनहैगोन आरो फार्स्ट श्रेणीयावनो नै बेबायदि मोनखाबाय सेकेन्ड श्रेणी दंबावो थार्ड श्रेणी बोसोराव खनथाम आरोखि बेसो देबाय नै लोगोफोर बेबो बे देग्लाय एसे खम थायदों थांनाय बोसोरावथ' बिराद लाबोनाया मेरला बायदि हाबा बिदि जाहांगासिनो दंथारसै खर'फ्राव ओरै दालाय मोनसे नै जि मोजां थायदों बहुद थायदों दाबो बिबार बारगासिनो नै सेकेन्ड श्रेणीनि बेयावबो ओरैबायदि दालायावनो थुब्रा थुब्राखा नै बिराद थायदों मोजां बेबो बिराद थायदों बेथ' बे खासै नै ओमफ्राय नोंथांमोन ओरैबायदि थायो हाबाब थायो बेबायदि बिफाङा माने 10-12 बोसोरनि उनावहाय बेबायदि थायग्रा बिफाङा 1 कुइन्टेल गाहाम मोनहैगोन आरो 1 कुइन्टेल गाहाम मोनहैगोन बिफां फांसेयावनो मोनथाम थायनायावहाय फरेस्टेर' होनो बेनि भेराइटिसखौ फरेस्टेर' ओरैबायदि थायो फरेस्टेर' दुलुर जायो आरो बे ओइथिंखै बे ओइनो बे गिदिरसै ओइ लोगोफोर निक'नाल भेराइटिस गिदिरथारसै नै बेबो हाबाब बिराद दं फिथाइफ्रानो हाबाब खय कुइन्टेलसो मोनगोनथाय गय खाखांला ग्रोब दानो जाहांखाबाय बिदिनो बेखौनो गय बिफां सिङावनो गायना ला नोंथांमोन माने गय बागाननि सिङाव गोदो खमला बागान होयोमोन नालाय दा खमलाया जोरखाया बिनि थाखायनो गय बागान सिङाव बेखौ होदो आरो गायना लादो होनब्ला ओरै गयबो मोनगोन बेबो मोनगोन आरो बिदिनो नैबे फार्स्ट टाइम थायदों देग्लायहाय मोजां नुदोंना बिफाङा नै हमस'नो हायो दासिमबो नै लोगोफोर नै बे आथिंजोंनो हमस'नो हायो नै ओमफ्राय नै माबायदि फिथाइ थायो ओरै हमस'नो हायो नै दाबो बेनो फिथाइ ओमफ्राय बेखौथ' गय खानायाव दालाय गायामोनला ओरैबायदि थाइजौनि बे गय खानायाव दालाय गादों नै बे ओरैनो दा गादों माला खम गासिबो ओरैबो गोमलासोमोन बे दाबो नुयो फुलिखौनो गोमलाला फुलिफोर नांगौला अर्डार खालामखादो मार्च एप्रिलाव सोरबा मार्च एप्रिलावसो गायनो इन्टारेस्ट मोनो ना गायनायखौहाय आंनिथ' नै दालाबो जानुवारिलाबो गायो आंनिया नभेम्बरावबो गायो आंनिया गायगासिनो गायो आंनिया मथे सिजेन गैया आरो माने जानुवारि फेब्रुवारि बिदि अफार थानो हागौ आरो दाथ' जोबहांआनो जाबाय मार्च एप्रिलावला मोनलायनायसो नङा फुलियानो दायोला अफार मोनगोन आरो नोंथांमोना फुलिखौहाय बिराद खमावनो हरगासिनो दं दायो फुलिया नैबे खिलिव आरो हाइब्रिद नङा बै दहाय गिदिर देखायनाया बेनिफ्राय एसे लैसिन आरो खिलिवानो बेबो
खिन्थु हाइब्रिद नङा आरो बेयो साबसिन जायो हाइब्रिद नङा ओमफ्राय नै बेबो देग्लाय गोदान आरो बे सिगांहाय एम्फौ अरनानै बायनानै रोदोम थांफिननायनि आरो ओमफ्राय देग्लाय फोजोबलायनो ओरैबायदि दङ माखौ देखायथ'बावनाय लोगोफोर नैबे देग्लाय फार्स्ट टाइम थाइजेनदों आरो लोगोफोर ओमफ्राय फार्स्ट टाइम थाइनायावनो नै मेचुर बिफांनि माबाया फिथाइया बेसेबां थायो खिन्थु बिफां गोरलैनिखौ जेनेबा बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम थाइजेननायखौनो जावैनानै गायोला बेबायदि फिथाइ मोननाय नङामोन आरो माने बेबो बिफाङा गैयालाबो 8, 9, 10 बोसोर 12 बोसोरनि बिफांनि बिगुरखौसो जावैनानै फुलि बानायनायनि बिफां बियो ओंखायनोसो माने बे फार्स्ट टाइमावनो नै ओरैबायदि फिथाइ थाइदों आरो नङाब्ला बिफां गोरलैनि जोलैमोनला ओमफ्राय ब्रैल' थाइनायमोन खिन्थु बिफां गोरानिखौनो खालामदों मोजां मोनबोदों फुलिया ओरैबायदि थायो नै दा बेनिखायनो नोंथांमोनाबो सोरबाफोर गायनो नागिरोला फुलिया बेसेबां बैसोनि जेन'बा खय बोसोर बिफांनि फुलिनि जावैनायनि बेखौ सोंनानै लागोर नङाब्ला बिफां गोरलैनिखौ माने सोरबा सोरबा बिदिनो 3 बोसोर 4 बोसोरनि थाइजेननायखौनो फुलि बानायलाबायबाय दा आजिखालि डिमान्ड जाबायना फुलिया न'आव थाइजेननायनिगोन नै जोंनिबो बे फार्स्ट टाइम थाइजेननायनि खिन्थु फुलि खालामनाय जाया आरो जों बेखौहाय खागोन मोनला ओमफ्रायहाय देखावनानै केजि हिसाब बेफारिफोरनो फानहरनाय जागोन आरो नङाब्ला नोंथांमोना फस्थायगोन आरो माने बिफां बे गोरलैनिखौनो फुलिखौ गायब्र'ना लायोला बारा थायनाय नङा आरो थाइथाम थाइब्रै बिदिनो थायनानै थायनाय नङा आरो खम जायो बिफां गोरलैना बेनि ओरैबायदि थायो नै बेखौनो होनब्ला नोंथांमोना बेखिनिखौनो नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ माबाफोर कक'आ चक्लेटनि भिडिअ नांबावगौला नोंथांमोना कमेन्ट खालामब्लानो जाबाय ओमफ्राय फुलिफोर नांगौला दालाबो लांफैनो हागोन एभेलेबेल दा अफाराव सोलिगासिनो दं एकदमबारे खम खमावनो हरगासिनो दं आरो फन खालामनानै सोंहरनो हागोन डिसक्रिपसनाव नाम्बारफोरखौ होगोन बा स्क्रिनाव होगोन आरो बेनिफ्राय जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बेखिनियानो होनब्ला दिनैनि भिडिअआ बाय बाय लोगोफोर